फोसाबनानै होदों क'क्राझार जिल्ला डाम्पार अनार्स एस'सिएशना। गोबाव समनिफ्रायनो थांलाय फैलाय खालामनायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा खस्थ' मोननांनाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि फुकागाव गामिनि रेलवे गेटनिफ्राय बासुगाव थांग्रा 1 किल'मिटार लावथाइनि लामाखौ ओनसोलनि सुबुंफोरा थांलाय फैलाय गोबां खस्थ' जाबाय थानायखौ नुनानै क'क्राझार जिल्ला डाम्पार अनार्स एस'सिएशना हाखर जानायफोरखौ समान खालामनानै होदों। क'क्राझार जिल्ला डाम्पार अनार्स एस'सिएशननि बेफोरबायदि खामानि मावनायखौ नुनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा साबायखर होदों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट डाम्पार अनार्स एस'सिएशन आफादगिरि उत्तम मुसाहारि आरो नेहाथारि इराग्दाव बसुमतारी मोना खौरांनि गेजेरजों मिथिहोदों। डिस्ट्रिक्ट डाम्पार अनार्स एस'सिएशननिफ्राय नैबे बासुगाव थांग्रा लामा जंसन सालाकाथि बाजार सौहैग्रा जिथु लामा बारस'ग्रा फुकागाव खिनि एरिया गोबां गाज्रि हालोदाव दंमोन। मानोना बेयाव हान्थुसे गाहाम दै थायोमोन। हान्थुसे गाहाम दै थानायनि जाउनाव माखासे टट' इ रिक्साफ्रा आरो स्कुटिफ्रा दै बुरजाखाय नुयियाव बेलथायलाबायबाय थादों। जों पाब्लिकनिफ्राय गोबां माने कमप्लेन मोननायनि जाउनाव जों नायनानै थानो हायिनि जों बेखौ जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट डाम्पार अनार्स एस'सिएशननिफ्राय बानायना होबाय आरो जा हायो जों समान खालामना होबाय। माने बे खुनु माबा गैया, बाव सेंसन टेंसन गैया, जोंनिफ्रायनो जों बानायना होबाय आरो एस'सिएशननिफ्राय। मथा मथि 2 किल'मिटारसो 1.5 किल'मिटारसो जागोन आरो जों बेखौ जोंनिफ्राय जा हायो समान खालामना होबाय आरो जों सरकारखौ थाबैनो खावलायदों जाहाथे नैबे लामाया जोंहा सरासनस्रा मानसिफ्रा गोबां खस्थ' मोननांबाय। मानोना बे लामायानो मेन सालाकाथि बाजारजों फोनांजाबग्रा बासुगावआव थांग्रा मेन लामा होननानै जों सानो आरो। আজি আমি কোকরাঝার ডাম্পার অনার এসোসিয়েশনের পৰা এই দলগাঁৱত ৰাস্তাখিনি যাতায়াতৰ কাৰণে বহুত অসুবিধা হৈছিল ল'ৰা ছোৱালী স্কুলত যাওয়ার কারণে। তো এইখিনি চাই আমি কোকরাঝার ডাম্পার অনার্স এসোসিয়েশনের পৰা অলপ ৰাস্তাখিনি ড্ৰেছিঙৰ কাৰণে অলপ সহায় কৰিলোঁ। মেৰামতি কৰাৰ কাৰণে অলপ সুবিধা কৰিছোঁ।